माबा जानो नागिरदों लोगोफोरनि जानो नागिरदों आरो मा मा दं मा मा गैया नायनोसै जाग्रायानो गैला खोमानिया लामायासो जाजोब्बाय मा होनदों चिकेन दङ एसे जानो नांबाय स्टाइलसो संनानै दोनखादों आरोखि ना लोगोफ्रा जानो ना लांनो पेक खालामहोदो हा नै लोगोफोर मम' जानो आरोना पेकिं खालामहोबाय ओमफ्राय दा जास्लाम हालाना जोङो लानानै थांसिगोन आरोखि बानायदो आरो स्टाइल बानायखायो आरोखि मा होनो चामच दिए आजायालाय लागोन र'बा पेक खालामगासिनो लोगोफोर साइड में दो चटनी डाल दीजिए साइड में चटनी डाल दीजिए एक प्लेट और कयटा सारिटाই নাকি पाँचटा बाबा नों जागोन नायो